खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बांलादेशआव आरोबाव सासे हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबनानै बुथारदों। केर'नि हिंसायारि जाथायनि सायाव गिबि मन्थ्रिजों 3 खनायारि मेल। पबितरायाव गिबि खेबनि थाखाय खुंगोन हादक मेला। बनसुआ कार्बि आंलंआव अजद गोनां स्ल'गान होनायखौ सोंखारिदों। टिवा मिसिं आरो राभाफोरनि संबिजिरारि मोनथायनि सायाव मिरु सोरखारनि गेदेर आगान। रोजा खुवा खुनायनि जाहोनाव गुवाहाटी सा गुवाहाटी फेरि सिबिथायखौ बन्द फोसावदों। लामानि डिभाइडाराव सौग्रावना सासे सुबुङा गोब्राब जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। नसुं हादर बांलादेशआव आरोबाव गुबुन सासे हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबदों। दिपु चन्द्र दास मुंनि लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबना बुथारना सावनायनि साननैसो उनावनो ढाकानि साखाथियाव आरोबाव सासे हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बादिब्ला राजबारी जिल्लानि पांसायाव अमृत मण्डल मुंनि 29 बोसोर बैसोनि लाइमोनखौ जिहादी हानजाया गाग्लोबनानै बुथारदों। नाथाय बांलादेशआव माइनरिटि हिन्दु सुबुंफोरनि सायाव इनाय उदखार खालामनाय आरो गले गले बुथारनाय जाथायखौ महम्मद युनुस दैदेननाय सोरखारा हारियारि नङा होननानै दाबि खालामदों आरो सोरखारा मोनसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै बे हिंसायारि जाथाय आरो बुथारनायखौ धोरोमारि मुगैलायनाय आरो दाङाबाजिनि फिथाइ नङा होननानै बुंदों। पुलिसनि गिबि नायबिजिरनायखौ नोजोर होनानै सोरखारा दाबि खालामनाय बायदिब्ला हानजायारि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय हिन्दु लाइमोन अमृत मण्डलआ सासे वान्टेड दायनिगिरिमोन। रां दाबि खालामनो थांनाय समाव बियो जायगानि रागा जोंनाय सुबुंफोरनि आखायाव गोग्लैयो आरो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। दिपु चन्द्र दासखौ बुथारनायनि उनाव बे गोदान जाथाया बांलादेशआव फिन खनसे माइनरिटि हिन्दुफोरनि रैखाथिनि सायाव सोंथि सिखांहोदों। सोनाब कार्बि आंलंनि केर'नियाव जानाय हिंसायारि जाथायखौ बिथा खालामनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे गोनांथार 3 खनायारि मेलाव बाहागो लागोन। बे 3 खनायारि मेला सोमावसारग्राफोर कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो आसाम सोरखारनि गेजेराव जागोन। राजथावनि दिसपुराव गिबि मन्थ्रिजों सावरायनो गोनां बे 3 खनायारि मेलाव कार्बि लाइमोन दैदेनगिरि लिटना स्रंपारनि दैदेननायाव थान्दै हान्जा आरो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांआ बाहागो लागोन। बे जथुमाव कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि मोन 26 बियाबनिफ्राय सासे थान्दैया नुजाथिगोन। गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांआ बिस्तिबारखालि खौरां बिजोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायदों। बबेखानि सावरायनायनि गेजेरजों केर'निनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। बे मेलाव कार्बि हाजोनि मोननै जिल्लानि पिजिआर आरो बिजिआर हाजोआव दखल खालामनायखौ होखारनायनि मावथांखि आरो राहाफोरनि सायाव सावरायनाय जागोन होननानैबो तुलिराम रंहांआ बुंदों। मख'नो गोनांदि बे समाव केर'निनि थासारिया लासै लासै सरासनस्रा जाबोगासिनो दं। ओनसोलाव जेबो रोखोमनि गोदान हिंसायारि जाथाय जाबावाखै। पुलिस आरो रौनिया हान्जाया थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो। थासारिया सरासनस्रा जानायजों लोगोसे रायजोफोरनि साफ्रोमबोनि जिउ खुंनाय राहाया जागायफिनबाय। पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव गिबि खेबनि थाखाय हादक मेला खुंदों। दिनैनिफ्राय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों हादक मेलाखौ पबितरायाव खुंनाय जादों। बे मेलानि गुबै थांखिया जादों मिथिंगाखौ संरैखा खालामनाय आरो गोथां रांखान्थियारि बिथाखौ बांहोनाय। पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरी एनभाइरनमेन्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायाव 26, 27 आरो 28 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों हादक मेला खुंदों। दिनै फुङावनो पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरी एनभाइरनमेन्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि आफादगिरि दिपेन काटारा रिबन हास'नानै सेथि हादक मेलानि गाहाय दरजाखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव फिरफिला उरायहोयो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिया जायो। बे हाबाफारियाव पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरी एनभाइरनमेन्ट डेभेलपमेन्ट कमिटिजों दिहुनजानाय सि जोम, आखाइजों दानाय लुनाय, मेथ'खा औवा आरो राइदेंजों बानायनाय मुवा बेसाद, अलंकार आरो दोरोङारि जामुंफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। कार्बि आंलंआव कार्बिफोरनि हेंथायै अजद गोनां स्ल'गान होनायखौ बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंदे बनसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि सोनाब कार्बि आंलं जिल्लानि केर'नियाव बावैसो जानानै थांनाय हिंसायारि जाथायखौ बिथा खालामनानै माखासे नन ट्राइबेल एबा ट्राइबेल नङि आरो नन इन्डिजिनियास थागिबि नङि सुबुंफोरा थागिबि कार्बि हारिनि हेंथायै सोमावसारनानै कार्बि चाइनिज गो बेक आरो बायदि बायदि अजद गोनां स्ल'गानजों होसिख्रावदोंमोन। कार्बि आंलंआव थागिरि कार्बिफोरनि हेंथायै ट्राइबेल नङि आरो थागिबि नङि सुबुंफोरा बेबायदि अजद गोनां स्ल'गान होनायखौ बनसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि कार्बि आंलंनि जाथाया जोबोर दुखुनांथाव। बेफोरबायदि खामानिया आरो अजद गोनां स्ल'गान थागिबि सुबुंफोरनि थाखाय गावनि हायावनो लाजि फोनांनाय आरो थागिबि हारिफोरखौ गावनि हा रैखाथि होनाय आरो गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनायाव गिखांनाय सोमजिहोदों। नाथाय कार्बि हारिजों लोगोसे थागिबि हारिफोरनि मोनथायनि थाखाय अरायबो गसंगोन होननानै बनसुआ रादाय होदों।
लोगोसे बुन्सुआ मोनसे ट्राइबेल फरायसा आफाद महरै गासै ट्राइबेल थागिबि हारिफोरनि गेजेराव खौसेथि आरो गावजों गाव मान होनायखौ अरायबो लाखिगोन होननानैबो बुङो। बबेखानि सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ कार्बि आंलंआव गोजोन गोरोबलायनाय आरो गावजों गाव मान होलायनाय थासारि लाबोफिननो थाखाय थाबैनो आरो गोहोम गोनां राहा लानो आरो बेफोरबायदि गावस्रालायनाय जाथायफोरा फिन जाफिननो हाया बेखौ थि खालामनो थाखायबो बन्सुआ खावलायो। बेनि सिगां एबसु आफादगिरि दिपेन बर'आबो कार्बि आंलंआव कार्बिफोरनि हेंथायै स्ल'गान होनायखौ सोंखारिदोंमोन। आसामनि मोनथाम थागिबि ट्राइबेल हारि फारियै टिवा, मिसिं आरो राभा हारिनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाबिफोरखौ लानानै मिरु सोरखारजों मोनसे गोनां मेल सावरायनाय जादों। गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायनाय मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो मोनथामबो हारिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे थाम खनायारि मेलनि उनाव मन्त्रि रनज पेगुआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोनाय बायदिब्ला रायजो सोरखारा टिवा, मिसिं आरो राभा बे मोनथाम हारिखौ संबिजिरारि मोनथाय होनो मिरु सोरखारनो थांखि दैथायहरनायनि सायाव बिथा खालामनानै दिनै मिरु नखर मन्थ्रिजों फिथाइ गोनां सावरायनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला नखर मन्थ्रिया मोनथाम हारिनि गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे माहारियारि आफादफोरनि थान्दै हान्जाफोरजों आलादा आलादायै सावरायनाय जायो। बबेखानि जों मोनथामबो हारिनो संबिजिरारि मोनथाय होनो थाखाय खावलायदों। गासैबो आयदाखौ आवगायना लांनो थाखाय मिरु सोरखारा सासे मेडिएटर थिसनगोन होननानै मन्त्रि रनज पेगुआ बुंदों। सावरायनायाव बाहागो लानाय मोनथामबो हारिनि दैदेनगिरिफोरा सावरायनाया मोजां जादों होननानै फोरमायदों। बे समाव गुवाहाटी आरो सा गुवाहाटी फेरि गेजेराव थानाय फेरि सिबिथायखौ शुक्रबारखालि बन्द फोसावो। बे थांखिखौ इंलेन्ड वाटार ट्रेन्सफार बिफाना फोसावनाय होदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिबानगिरिफोरा ब्रह्मपुत्र दैमानि सायाव गोबां रोजा खुवा खुनायनि जाहोनाव खम नुनो मोननायखौ बन्द फोसावनायनि गुबै जाहोन होनना बुंदों। बेजों लोगोसेनो दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो आरो दैमानि दावबायनायाव जानो हाथावना जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों होनना मावख'गिरिफ्रा बुंबावदों। मख'नो गोनांदि गुवाहाटीआव बिस्थिबारखालि रोजा खुवा खुनाय नुनो मोनगासिनो दं, जायनि थाखाय सुबुंफोरा एसे गोजान सिगांथिं नायना दावबायनो गोब्राब जादों। गुवाहाटीआव शुक्रबार फुंनि समाव गणेशगुरी साहा निलाम सेन्टार साखाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला AS01FQ7220 नम्बरनि गंसे हुन्डाइ क्रेटा गारिया सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव साखाथियावनो थानाय लामानि डिभाइडाराव सौग्रावहैयो। जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानाय ड्राइभारखौ फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लाना थाङो। रिपर्ट बादियै जाब्रबथाय सोमजिनाय समाव गारि सालायगिरिया जौ फेनानै दंमोन। बे खोथाखौबो मख'दों दि गारि सिंनिफ्राय जौनि गोबां बथलफोर मोननाय जादोंमोन। दासिमबो गारि सालायगिरिनि सिनायथिखौ मोननाय जायाखै। जाब्रबथायनि खौरां मोननायनि दान्दिसे समनि उनावनो दिसपुर पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैना जाब्रबथायनि नंगुबै जाहोनखौ मिथिनो नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।